बे बिरोंदारिमिनारि मुगायाव बुहुमानो एबा सानखराङानो फिसा जानो हमदों। गोरोबनानै थानांगौब्ला मा जानांगोन? लाइमोनफोरा जिखुनु खामानिखौनो मावा मानो बे खामानियाव आखा फाखा जानाया गोनांथार। जोंनो बिथांमोनाबो बयबो बेखायनो नोंथांमोना गोसोआव लाखि अननानै बेबायदिनो आरो जोंखौ लैहोर लैहोर गोजाम खेराइसालि बे जाहैबाय जोंनि धुपगुरि बोरि गामिनि बर' बाजार दख'रा दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय धुपगुरि बोरि गामिनि बोलि बाथौ समनि गोजाम बायखोन्दा खेराइसालि। बेयावनो जोंनि आबै आबौ बिथांमोना बाथौ धोरोमखौ सिबिनानै जोंनि बाथौ धोरोमखौ जोंनि बर' समाजनि गेजेराव फोथांना लाखिबोबाय। आरो नैबे जाहैबाय जोंनि धुपगुरि बोरि गामिनि दिनैनि जौगालु मुगा। बे मुगाजों गोरोबनानै धोरोमखौ फोसाबनायजों लोगोसे जोंनि जा खेराइसालि बेवहाय गोदानै जों गामा महरै लुफुंनो थाखाय आखायाव लादों। बिनि बाजेटआनो जाहैबाय जोंहा 20 लाख आरो बे 20 लाखनि बाजेट बे बाजेटखौ जोङो जोंनि गामिनि बर' बाजार दख'रा माइनाव आफादनि राजानि मोनसे दोनथुमनो आफादगिरि मानगोनां मुस्रिमा बेजोंनो लुनो थाखाय लानाय जादों बसुमतारी। बेखौ जोङो आरो लोगोसे थांनाय मे दाननि 30 अक्ट'खालि बे गिबि सावरायमेलनिनो गाहाय बाथौ सिबियारि माइनाव नोंथांमोन आरो बे बिमा मादार मिटखौनो दैदेननाय दिनै बे धुपगुरि बोरि गामि आफादनि मावथिफारिया नोंथांमोन। आङो गिबियावनो गासिबनिफ्रायबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय मोजां मोननाय हगाव आङो जासिहरबाय। दा बे समाव जोङो नुनानै मोनदों दिनैनि जा खुंगा जिथि बिमा माहारि सावराय जथुम बर' बाजार दख'रा बाथौ गौथुमनि धुपगुरि बोरि गामि आफादाव बे दिनैनि मेलखौ खुंनाय जादों। जों मिन्थिनानै मोनदों नैबे दिनैनि खुंगा जिथि बिमा माहारिनि सावराय जथुमाव गासै बर' बाजार दख'रा बाथौ गौथुमनि सिङाव थानाय मोननैजिसे गामि गासै माइनावफ्रा नैबे दिनैनि गोथार हाबाफारियाव ज' जाफैदों। बे ज' जाफैनायनि गेजेरजों जोङो मिन्थिनानै मोनदों नैबे दिनैनि मेलाव गासै जोंनि नैबे थान्दैफ्रा दिनै 525 सा थान्दैया नैबे हाबाफारियाव गासै बाहागो लाफैनो हादों। मानो होननानै बुङोबा गासिबो बे बर' बाजार दख'रा बे माइनाव लोगो नोंथांमोनहा जोंनो जोंनिनो बर' बाजार दख'रा आबुंनिनो जोंनिनो अनजालु अनजालि गासिबो लोगो जोंनि आंगो लोगोफोर। दा बेवहायनो आङो बिथांमोनखौ दिनैनि बे जथुमायाव बाहागो लाफैनानै मोखां नायनायनो आंबो नुहैगोन होननानै बेखौ आंबो जोबोद गोसो गोजोननायजों आं दिनै नैबे सावरायमेलाव दान्दिसे नुजाथिफैनो मोननानै आंखौनो जोबोद गोजोननाय मोनदों आरो मा। दा जेखियानो जाया मानो जोंनि नोंथांमोननि लुबैनाय बायदियै जिबायदि बे माइनाव आफादा आलासि लिंहरबाय फुंनिफ्रायनो जेरैबायदि माने धोरोमनि सिलसिला बिलिरनायजों लोगोसे आरज बायदिसिना हाबाफारिया मोजाङै मोजां जाफुंजोब्बाय। आं दिनै बुंनानै लायो आं दिनै ब्रह्मनि आं सासे आंबो आइजो। जाय बिथांमोना जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै बिथांमोनखौ जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना बेल आइकनखौ थुनो खावलायहरबाय।